खुलुमबाय 8 अक्ट' फुंबिलिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो सोरबाफोर लाइक आरो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। गाहाय रादाबाव दङ। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि एम के स्टालिनआ थांनाय शुक्रबार बिधान सभायाव फोरमायदों, दिनै पुलिसनि आखायावबो मानसिफोरा रैखाथि गैला, दिनै पुलिसफ्राबो मानसि बुथारग्रासो जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। बेखौ जेब्ला बुथारजानाय मानसिखौ पस्टमर्टेम खालामदों अब्ला बिनि मोदोमावहाय 13था बुनाय दागफोर मोननाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो साथाम जे सुबुंफोरा बुदों बिसिनि सायावहाय केस होनाय जाबाय, बिसोरखौ गोख्रों एक्सन लानांगौ होननानै बिथाङा बिधान सभानि गेजेरजों फोरमायदों। महाराष्ट्रनि कंग्रेसनि दैदेनगिरिया फोरमायदों, सोरखारा गोरोन्थि मावब्लाबो रावबो जेबो बुंनो हानायनि मोन्थाय गैया भारतआवहाय होननानै बिथांनि फोरमायनायखौ जोङो नुनो मोन्दों। सचिन साबत बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला गासै 326 मानसिफोरनि सायावहाय केस दङ पिएम नरेन्द्र मदिखौहाय सोंखारिनायनि जाहोनाव आरो योगी आदित्य नाथ सीएम इउपिनि बिथांखौ सोंखारिनायनि जाहोनावहाय 149था केस दङ होननानै फोरमायदों। गावखौबो योगी आदित्य नाथ आरो पिएम नरेन्द्र मदिखौ सोंखारिनायनि जाहोनावहाय 144 धारायावहाय केस होनाय जादों होननानै बिथांनि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। राजस्थाननि आजमेर ओनसोलावहाय आनासार सागरनि जिङावहाय 2000 बान्दोलनि गोबां रांफोर मोननाय जादों। आजमेरनि पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बे राङा सोरनिमोन दासिमबो खौरां मोननाय जायाखै आरो बे राङा दिनैहाय दैजों सिथाबफ्लेनायनि जाहोनावहाय रानाब्ला बिथांमोना साननो हाथ'नाय जानाय नङा। जेब्ला रानगोन अब्ला गासै हिसाबखौहाय सरखारनो होनाय जागोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। सांग्रां जा गासै बर' सिख्लाफोरा, नङाब्ला उन दाहा आरो दुखु सैनांनो हागौ। जोङो मिथिनो मोन्दों निजिरा नार्जारिनि मुंनि सासे आइजोआ रं नाम्बार जानानै गुवाहाटी नोगोरनिफ्राय दिल्लीयावहाय सासे कुलदीप कुमार मुंनि हौवाजों खारफालांदोंमोन। 5 बोसोर जाबायमोन रायजो जानाया। बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला 2 बोसोर आलो गोजोन रायजो जादोंमोन आरो जेब्ला गथ' मोनो 1 दाननि उननिफ्रायनो गोबांथार नासयबोदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दिनैहाय 5 बोसोरनि उनावहाय सासे गोरलै गथ'खौ लानानै बै थानायाव थांलाय गोबां आश्रय नागिरबायनो गोनां जादों। बेबायदि जाल्ला आरो उन दाहायाव गोग्लैनाङै बायदि गासै बर' आइजोफोरा आरो सिख्लाफ्रा साबधान जानाया मोजां आरो सांग्रां जानाया मोजां, जेन' उन दाहायाव गोग्लैनाङै बायदि। जोङो मिथिनो मोन्दों दिनै निजिरा नार्जारिया पाटेल नोगोरनि 15 सेक्टर थानायाव थांदों, केम्प थानायाव थांदों, सब्जि मन्डि थानायाव थांदों आरो 12 कौटि थानायाव थांनानै जोबथा मेल गेटनि थानायाव थांनानै दिनै मेल गेटनि थानानि पुलिसफोरा एसे आश्रय होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो फरिसिनि मानसिफोरा, न'खर खाथिनि मानसिफोरा बासायबोनानै दोनबोगासिनो दङ होननानै जोङो फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिनिखायनो गासै बर' आइजो आरो बर' सिख्लाफ्रा सांग्रां जानाया मोजां। गावनि हारिनि सुबुंफोरजों हाबा जानानै आलो गोजोन रायजो जानायानो मोजां होननानै बयबो सुबुंफोरनि बुंथिलायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। जोंनि आसाम रायजोआव मोनसे गिथावना बारमोदाय एबा सिमब्रेनाय बार बारदों। बरपेटा जिल्लानि सिंगिमारि गामियावहाय दसे समनि गेजेरावनो गोबां सुबुंफोरनि न'फोरा सिलिंखार बिलिंखार जानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयावहाय रावनिबो जिउ खहा जायाखिसै आरो बोथोर बिगियाननि फोरमायनाय बायदिब्ला फैगौ मंगलबारसिम बेबायदिनो गिथावना बोथोरा जानो हागौ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। मैया धुबरी आरो कामाख्या पेसेन्जार रेल सौग्रावनानै मोनसे दुखुनांथाव जाथाय जानायनि जाहोनाव 2 सुबुङा जिउ खहा जानो गोनां जादों। धुबरीनिफ्राय गुवाहाटी कामाख्या फारसे थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। संकस दैसानि सेरावहाय बे जाथाया जादों। 2 सुबुंफोरनि थैनायनि मुंखौहाय इउसुफ आली आरो सैदुर आली होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों।
सानैबो क'क्राझार जिल्लानि जुम्मुनाथुर गामिनि होननानै सिनायथि मोननाय जादों। मैया सानसेनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्लानि कारिगाव दैमालु फोथारावहाय सानसेनि हाबाफारि लानानै गुथि रंजालि बैसागुखौहाय क'क्राझार जिल्ला बर' हारिमु आफादनि दैदेननायावहाय गाजा गोमजायैहाय खुंनाय जायो। बेवहाय क'क्राझारनि MLA बिथाङाबो लोगो लाफैदोंमोन आरो गोबां सुबुंफोरा बेवहाय बादायलायनाय आरो गोबां रंजा बाजा मेलखौ जाफुंसार होफैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। जोंनि बर' हारिनि सावथुनखौ सिनायथि होबोनाय जोंदावनि देराखौहाय मैया बेखेवनानै होनाय जाबाय। बेयावहाय बिटिआरनि CEM प्रमद बर'जों लोगोसे डक्टर मिहिर कुमार ब्रह्म आरो मनेस्वर दैमारि मोनहा लोगो लाफैनानै आरो गोबां जोंदाव बड'साखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्राबो लोगो लाफैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। जोंनि बर' हारिनि थाखाय सिनायथि होबोनाय आलायारन सावथुनखौ दिहुननाय जोंदाव बर'आ मोनसे मोजां थाग्रा न' गैयैनि जाहोनावहाय दिनैहाय प्रमद बर'नि नाजानायावहाय आरो हेफाजाब होनायावहाय दिनै लुफुंनो हाबोबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि थानाफारायावहाय UPPLनि गाहाय मावख'खौ मैया बेखेवनाय जाबाय। बेयावहाय बेखेवनाय हाबाफारियावहाय बिटिआरनि CEM प्रमद बर', MP रोनगोरा नार्जारि, काथिराम बर', BTCनि बुंथिगिरि उइलियाम हासदा, उकिल मोसाहारि, धनन्जय बसुमतारी, MLA जयन्त बसुमतारी, गोबां BJPनि आरो UPPLनि दैदेनगिरिफ्रा लोगो लानानै बेखौ बेखेवनाय जादों। आरो खौरांगिरि मेल खुंनानै BTCनि CEM प्रमद बर' बिथाङा फोरमायदों फैबाय थागोन समावहाय काउन्सिलावहाय BTCआवहाय सरकार दानाया आरो फैगोना सिमां बायदि सैसो BPFआ होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिथाङा बुंबावदों दि गासै जनगोष्ठी आरो गासै हारिखौ लानानै समानै गासै हारिखौ लानानै बिथाङा मोजाङै मोजां हाबा मावलांगोन होननानै बिथांनि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, मैया 7 अक्ट'निफ्राय संग्रा गेसनि दामा 50 रां बारायबावबाय मोनसे गेस सिलिन्डारावनो। बिनि थाखायनो सादारन सुबुंफोरा गोबांथार खस्थ' जानो हागौखौ जोङो नुहुरनाय जादों। उदां आल्फानि हेंथायै संगालि खालामनाय सानै सुबुंखौहाय उदां आल्फाया जोबथा दायनि साजाखौ फोसावनाय जाबाय। बिसोरनि मुंखौहाय धनजित दास बरपेटानि होननानै सिनायथि मोननाय जादों आरो सासेखौहाय सन्जीब शर्मा कामरुपनि होननानै मिथिनो मोननाय जादों। उदां आल्फाया मोनसे लाइजामनि गेजेरजोंहाय बिथांमोननि फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बिथांमोनहा माब्लाबाबो बेबायदि इनाय अनागारैहाय बेबायदि मावनायखौ माब्लाबाबो कनसिडारेसन होनाय जानाय नङा आरो निमाहा होनाय नङा होननानै बिथांमोनहा फोरमायदों आरो बेबायदि गद्दारि खालामनाङा होननानै बिथांमोननि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बे बाथ्राखौनो दिनै न'खरसिम मिथिनानै धनजित दास आरो सन्जीब शर्मानि न'खरफ्रा बेबायदि फोरमायदों साननैसो साननो थाखाय सम होब्ला हामगौमोन होननानै बिथांमोननि फोरमायनायखौ जोङो दिनै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। अन्नानै चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। दिनैनि रादाबा एसेनोसै। जै बर' हारिनि जै।